एक्चुअली जों दिनै ओ जागा रैली खालायलेखा मास रैली दिनै IPF दिनै स्टूडेंट विंग्स आतिशा बरफ दिनै रैली खालायलेखा रैली खालायनायनि मेन कारनखाय बरफ दिनै जे रोमान स्क्रिप्ट दीर्घदिन रमै दिनै त्रिपुरानि त्रिपुरा साराव रोमान स्क्रिप्ट बागै जे आंदोलन खालायदोंमोन तावखौनो आबो सेटेलिंखौ तावखौनो कन्ट्रोभार्सियाव खालायदोंखौ एर मध्य से बिसिङाव कয়েকদিন सिगां दिनै खरगसा MLA डॉक्टर अतुल देबबर्मा बरमगोनां MLA बिनि तरफ থেকে बिनि उद्योगे कायसा मेमोरेंडम रेजाखा जे कक बरक लैंग्वेज नो रोमान कक बरक लैंग्वेज नो देवनागरी स्क्रिप्ट बाय सिजांनानि उथुं आबो तो चिनि त्रिपुरा सारनि कपाला बेललाखिनो वान आमा सिंसा आबो फेरां कम हायंखा कारण जों 1968 नि सिमी रोमान स्क्रिप्ट ती त्रिपुरानि त्रिपुरा सारक आंदोलन खालायफैनायनि बिराद कायसे इतिहास दङ एर मध्य रोमान स्क्रिप्ट नो एडप्ट खालायनायनि बागै त्रिपुरानि इतिहासाव कयेकटा चिनि जों नुखा जे कयेकटा जागा कमिशन आचुखा जेमन जतटुक आं मुइतुमानो आबोनि बिसिङाव 1990 अर्थात 1990 1 तारिख जून थैथांजानाय बरमगोनां चिनि सामाचरण त्रिपुरा बरम जाकुकनाय बिनि नेतृत्वे कायसा कमिशन भाषा कमिशन सनामजाखा ब 1991 मार्च मासाव साबमिट खायखा आबो बाहायनो रोमान स्क्रिप्ट नि फेभारानो बिनि रिपोर्ट बजे साबमिट खालायमानि 2004 17 तारिख जून त्रिपुरा उपजाति भाषा कमिशन होनायते कायसा कमिशन सनामजाखा आबोनि चेयरमैन हिंखाय प्रोफेसर पवित्र सरकार ब साबमिट खायखा 5 तारिख आगस्ट 2005 बिनि रिपोर्ट मुताबिक अबनो साका जे ओ राज्यनि बा ओ हानि त्रिपुरा सारक बरनि कक बरकनि जे स्क्रिप्ट बरक रोमानो प्रिफेयर खायो बा रोमानो बरनि सापोर्ट खायो अबहाय बार बार कमिशन आसुगै रोमान स्क्रिप्ट नि फेवरमों रिपोर्ट सबमिट खायजागमोन उलब ताबुकसा पर्यन्त आपनि सल्यूशन इंया आबनो तुइसे चिनि त्रिपुरा सारक चिनि त्रिपुरानि त्रिपुरा सारक जतनो बखा दुजा कारण भाषा एमन एक सेंसिटिव मैटर जे आबनो केबो आघात खाइमे आइछि मातृभाषांखाय निजिनि बुमानि खाख्लाबनि दूधनि समान आबनो पर्यन्त जों कन्ट्रोभार्सि खालायजागै ताबुकसा पर्यन्त जों आबनो सेटल खालायनो जागिया एर मध्य से ताबुकाय साखा फायखा तामते कायसा देवनागरी फैरे चिनि स्टूडेंट चिनि स्राइड नट ओनली स्टूडेंट अक्रा चाकरा बेबाक न जों देवनागरी स्क्रिप्ट कोनो चिनि इंट्रोड्यूस करै परिचित करै जों बाके देवनागरी स्क्रिप्ट पुरी मानायबा अब आं साया आनि समग्र त्रिपुरा सारनि कक चिनि स्टूडेंट दंनि कक 12 लाख त्रिपुरा सारनो 99% जों देवनागरी नायो रोमान स्क्रिप्ट नायो आबोनि बागै चिनि आतिसाराव IPF नि स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन क्वींस जोंनि बरफिनि अबोनि तीव्र प्रतिबाद जानखा जों आबोनो प्रत्याहार खालायनायनि बागै जों रिक्वेस्ट खायनाय मीडियानि बिसिंथै चिनि माननीय जे अतुल देबबर्मा MLA बजे साइतमनि बाबनो इमिडिएट आबनो प्रत्याहार खायनानै निंथुं बिनि जे कक सामानि आबो चिनि जातिनि विरोधी चिनि स्वार्थ विरोधी आबनो जों कोन मते एक्सेप्ट खायनाय मिया सारा त्रिपुरा बेबी बरक जतनो अबायके चिकन बनि रिजनल वाइज बरक प्रोटेस्ट रैली खालायदों दिनै कुमलग बरक खालायखा आं दिनै IPF नि तरफ थेके ट्राइ करि दंनायरनो माने हामबायदो बरक निफ्रायनो सेन्स दङ बरक स्पेशली बरक निजिनो सावो जों रोमान स्क्रिप्ट नायो जों देवनागरी नायो काजे दिनै IPF नि तरफ थेके बरकना हामबायना मोचङो आर हामबायना मोचङो दिनै मीडिया बन्दरनबो नरक जागा टाइम इनभेस्ट खालामनानै बागै